खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। कोविड-19 पजिटिभ मोननाया आसामाव सा 25 सिम बांबाय। नंखाय खौरांफोरखौ बांसावनाय आरो फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो सांग्रांथि होदों आसाम पुलिसआ। बिस्वजित दैमारिया नाग्रिजुलि कोविड-19 देहा फाहामसालियाव खौरां लाहैदों। कर'ना भाइरास बेरामिनि सायाव राजखान्थि खालामनायखौ सोंखारिदों हिमन्त बिश्व शर्माया। लकडाउननि समाव आसामाव सा 910 सुबुं एरेस्ट। नखर मन्थ्रिया ताब्लिगी जमाआतआव बाहागो लानाय सा 960 गुबुन हादोरारिफोरखौ ब्लेकलिस्ट खालामबाय। जन धन बिथांखिनि जोहै हादोरनि 20 कौटि आइजोफोरनो रांआरि अनसुंथाइ। कक्राझार बासबारिनि राइजोफोरा गामिनि निखावरिफोरनो जाग्रा आदार रानदों। धेमाजियाव 4,000 लिटार आयेन बेरेखा जौ हमदों। दानिया आबुं रादाब। आसामावबो गोख्रोङैनो बांगासिनो मुलुगनाङैनो महामारि खालामनाय कर'ना भाइरासजों सन्देर जानाय बेरामिफोरनि बिबाङा। कोविड-19 पजिटिभ मोननाय सुबुंनि अनजिमाया दिनै आसामाव सा 25 सिम बांबाय। आसामनि सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै बेखौ फोरमायथिदों। बबेखानि आसामाव कोविड-19 पजिटिभ मोननाय बेरामिफोरनि गेजेराव सासेल' सुबुङा दिल्लीनि निजामुद्दिन मार्काजजों सोमोन्दो गैया। बेनि अनगायैबो आसामनि गासैबो कोविड-19 पजिटिभ मोननाय सुबुंफ्रानो दिल्लीनि निजामुद्दिन मार्काजआव बानजायनाय इस्लाम धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानानै फैनाय होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मुलुगनाङै कर'ना भाइरासजों जिउ खोमानांनाय सुबुंनि सानखोआ 60,000निबो खाथियाव थांबाय। दासान्दि कर'ना भाइरासखौ लानानै ससियेल मिडियाफोराव नंबां जाबां खौरांफोरखौ बांसावनाय आरो फोसावनायखौ गोख्रों नोजोर होदों आसाम पुलिस बिफानआ। मख'थावदि कमिउनिकेसन एन्ड डिजिटेल इक'नमि मन्थ्रि बिफाननि बुंनानै वाट्सएपआव मोनसे फोसावनाय फैदों। फोसावनायाव बुंदोंदि 4 एप्रिलनिफ्राय बयनिबो फनखौ कल रेकर्डिं खालामसिगोन, वाट्सएप, फेसबुकनि पस्ट आरो शेयारिंनि डाटाफोरखौ रेकर्ड खालामनाय जासिगोन आरो गासैबो एन्ड्रइड फनखौ नखर मन्थ्रि बिफानजों थोंजोङै फोनांजाबनाय जासिगोन। नाथाय बेखौ कमिउनिकेसन एन्ड डिजिटेल इक'नमि मन्थ्रि मुं लानाय मोनसे नंखाय जनसंजग ग्रुपआसो फोसावदों होनना आसाम पुलिस बिफानआ रोखायै मिथिहोदों। रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारिया शुक्रबारखालि बेलासे बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलियाव थानाय कोविड-19 देहा फाहामसालियाव दावबायहैदों आरो बेनि थासारि आरो खाबुफोरनि बागै खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि आसामावबो कर'ना भाइरासनि बेरामिफोरनि बिबाङा बांगासिनो थानायखौ नोजोर होनानै रायजो सोरखारा गासैबो जिल्ला खुंथायफोरखौ आरोबाव सांग्रांसिन जानो थाखाय बिथोन होनायजों लोगोसे बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलियाव थानाय नाग्रिजुलि मडेल हस्पिटालखौबो कर'ना भाइरासनि देहा फाहामसालि खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव नाग्रिजुलिनि मडेल हस्पिटालाव गं 15 बिसनाफोरखौ कर'ना भाइरासनि थाखाय थियारि खालामनाय जाबाय। आसामावबो गिख्रंथाव कोविड-19 एबा कर'ना भाइरास सन्देर जानाय बेरामिफोरा बांलांगासिनो थानाय समावनो कर'नानि बेरामिफोरखौ लानानै राजखान्थि खालामनायखौ सोंखारिदों आसामनि सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि कर'ना भाइरास सन्देर जानाय बेरामिफोर आरो सन्देह खालामजानाय सुबुंफोरा माखासे आयेन बेरेखा हाबा मावनाय आरो सावस्रि मावफारिफोरनि सायाव गाज्रि आखु बाहायनायफोरनिफ्राय सांग्रां जानो थाखायबो खावलायदों हिमन्त बिश्व शर्माया। कर'ना भाइरासनि थाखाय भारतनाङै फोसावनाय लकडाउननि समाव आसामाव दाब दाब जायगायाव जानाय गासै मोन 663 जाथायजों लोब्बा गोनां 910 सुबुंखौ आयेन बेरेखा खालामनायनि थाखाय एरेस्ट खालामबाय। पुलिस बिफाननि रिपर्ट बायदि 3 एप्रिलसिमहालागै गासै 3,580 गारिखौ हमो। बेफोरनि गेजेराव खबनै साखानि गं 3,260, खबथाम साखानि गं 16, खबब्रै साखानि गं 299, गंब्रै ट्राक, गंसे ट्रेलार आरो गं 18 सेन्सुरि। बेखिनि समाव मोन 370 केस रेजिस्टार खालामदों आरो जारिमिना फोनांजाबनानै गासै 12,21,400 रां बोखांनो हादों। दिल्ली निजामुद्दिनाव जानाय ताब्लिगी जमाआत मण्डलीयाव बाहागो लानाय सा 960 गुबुन हादोरारिफोरखौ नखर मन्थ्रिया गोख्रों राहा लादों। नखर मन्थ्रि अमित शाहनि बिथोन बायदियै गुबुन हादोरनिफ्राय बाहागो लानाय सा 960 खौ ब्लेकलिस्टआव लाखिनायजों लोगोसे बिसोरनि भिसाखौबो बन्द खालामनानै होबाय। बिसोरनि सायाव फरेन एक्ट 1946 खान्थि 2005 नि डिजास्टार मेनेजमेन्ट एक्ट आयेनखौ सिफायनायनि दाय जाबसिननाय जादों। ओजोंहा नखर मन्थ्रि बिफाननि फोनांजाब नेहाथारि पुण्य सलिला श्रीवास्तवआ सुलुंनि गेजेरजों फोसावदों दि सरकारा ताब्लिगी जमाआतआव बाहागो लानाय 9,000 मावफारिफोर आरो बिसोरजों थादेर नांदेर खालामनाय मानसिफोरखौ क्वारान्टाइनआव लाखिदों। बिसोरनि गेजेराव सा 1,306 गुबुन हादोरारि आरो गुबुन माखासेया भारतारि।
प्रधान मंत्री गरिब कल्याण योजनानि जनधन बिथांखिनि जोहै हादोरनि सा 20 कौटि आइजोफोरनो मिरु सोरखारा राङारि अनसुंथाइ होदों। बिथांखि बायदियै फैगौ दानसिम 20 कौटि आइजोफोरा दानफायाव 500 राङै सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनबाय थागोन। मख'थावदि कर'ना भाइरास अलखदनि थाखाय लकडाउन फोसावनाय समाव रायजो राजाफोरा भुगिनांनायखौ नोजोर होनानै आरो कर'ना भाइरास होबथानायनि माखासे बिथांखि मावफुंनो थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ हादोरनाङै 11,092 कौटि रां फोसावदों। बबेखानि SBIनि सा 2,56,000 मावफारिफोरा गावसोरनि दानसेनि दानबान्थाखौ कर'ना भाइरास होबथानायनि थाखाय होदों होननानै SBIआ फोसावदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय निउ बासबारि गामियाव दिनै निखावरिफोरनो जाग्रा आदार आरो गोनां जानाय मुवा बेसाद रानदों। जोङो दिनै अनलायलायनानै दिनै माखासे गोदोनिफ्रायनो जों गामि दरसेयाव संसार जाबोनाय गैयै मानसिफोरखौबो जोङो दिनै सोरहा दं सोरहा गैया जों मिथिजोबो। बिनि गेजेराव दिनै अनलायनानै जों जाबोदोंबा दिनै जाबोनायनि गेजेराव दिनैसिम जों थांनानै दङ। दिनैनि गेजेराव दा जोंहा ओरैबायदि जाबाय दा दिनै सानैसो साब्रैसो बिसोर बिदा फंबाय बियादै आदा बिरद ओमफ्राय आदा सिथाव फंबाय महादेब आरो बियादै जगत बिसोर माने बिबथै बियादै जायो आरो बिसोर माने एसेब्लाबो सानसेनि खराखिखौ 8 केजि खरै थाव साफुन होदों। आं बेखौ दिनै आफादगिरि जानानै बे निउ बासबारि आफादगिरि जानानै आङो गोजोननाय थाबाय। गोसोआव मोजां मोनदों जों जेबो राहा खालामनो रोङैखाय गथ'फ्रा जोंनो अननानै होफैनायखाय जों बेखौनो मोजां मोनदों। जों ना बेदर लायबाबो फाननो हाया मानो हाया अनेकथ' जों खस्थ' मोननानै दङ। जोङो BTC सरखारनाव जों गरिब गुन्द्राया बा गासिबो सुबुं माहारियानो गैयैफोरखौ थाबैनो जोंनो अनसुंथाइ हरनो हायोबा गाहाम मोनगौमोन जोङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बासबारि गामिनि धोनि सुबुंफोरा खौसे जानानै गामिनि गोरिबसिन गं 25 नखरफोरखौ सायख'नानै जाग्रा आदार आरो मुवा बेसादखौ रानदों। नखरफ्रोमनोबो राननाय मुवा बेसादफोरनि गेजेराव 8 केजि माइरं, खावसे लिटार थाव गुबै, संख्रि सेरसे आरो साबोन थरसे। मख'नो गोनांदि मुलुगनाङै कर'ना भाइरास साग्लोबनायनि थाखाय भारतआवबो 21 सान लकडाउन खालामनायनि जुनै हादोरनाङै मुजिरा खामला मावनानै जाग्रा सुबुंफोरा गाज्रि हालोदाव भुगिनांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै बासबारि गामिनि धोनि सुबुंफोरा गामिनिनो गोरिब नखरफोरनो गोनां मुवा बेसादफोरखौ राननानै होदों। मुलुगनाङै कर'ना भाइरास अलखदनिफ्राय बारग'नो थाखाय भारतआ लकडाउन फोसावनाय समाव माखासे आयेन बेरेखा फालांगि आरो दुथांफोरखौ गोख्रों नोजोर होदों पुलिस बिफाना। दिनै धेमाजि जिल्लानि गगामुख सिलापथाराव पुलिसआ गोख्रों अपारेसन खालामनानै 4,000 लिटार आयेन बेरेखा जौ आरो जौ बानायग्रा माखासे लाइ दथरफोरखौ जब्द खालामनानै खहा खालामो। मख'थावदि बे अपारेसना DSP नभ बरा, एक्साइजनि सुपारिनटेन्डेन्ट शुक्ला गस्वामी दैदेननायाव जादोंमोन होननानै टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।